আগতে কোনোবা যদি পাবলগীয়া মহিলাৰ নাম এই আঁচনিৰ পৰা বাদ পৰিছে বিধায়কসকলৰ জৰিয়তে এই নামো আগবঢ়াই দিবলৈ অনুৰোধ কৰিম। खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव समायाब्लाबो फैफिनबावनाय जाबाय। तो बिदिब्ला जागायलांदिनि आपडेट्सा मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखादों। तो बे साननैसोआव मोजां भिडिअसफोर नुनो मोनगासिनो दङ। जोंनियावहाय आसाम बा बड'लेण्डआव ओरैबायदि ना दावराव दावसि बायदिसिना भिडिअसफोर जोङो नुनो मोनदों। तो आङो भिडिअस लाबोनो सम मोनाखै, मोननाय मोनब्ला भिडिअसफोर आङो बानायगौमोन आरोना, नाथाय टाइम गैया। तो जियानो हक आङो दिनै दस्रा आपडेट्स लानानै फैदों। जोंहा लाबोबाय थाखानाय आपडेट्स, बे आपडेट्सआनो जाबाय आरो इन्ट्र'आवबो नुनो मोनदों। तो मामाया फोसावफिनबाय, जोंहा गेजेराव सिरि जानानै थाबायमोन। जितुनिखि एसएचजिनि आइजोफोरनि 10,000 10,000 राङा हाबनो गोनांमोन। गोबां लेट जाबाय। एथबां माने निउसआ दामबोगासिनो ना, थेवबो गैया। हाबसिगोन होनो गैया, गेजेराव सिरि जानानै थायो। नाथाय दा फाइनाली हाबसिगोन बायदि मोनबाय। आं एसे क्लिप्सखौ होनानै होगोन आरो बयबो नुनो मोनखाबाय निउसफोरावहाय आरो मिथिनो मोनखाबाय। लेटलिबाबो आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। गासै टटेल 125 समस्थियावहाय बेबायदिनो रानगोन जाहैदों आरोना रांखौहाय। दा जियानो हक जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय, मोनगोन। आरो जायफोरना दासिमबो बेबायदिनो नामफोरा खिलिमिलि जानानै दं बा थालांदों, 30 जुनसिम बेबायदि सम होनाय जादों। तो बिनि भितरावनो खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो एप्लाइखौहाय ना। तो नङाब्ला थालांगोन आरो उनावहाय मोननाय नङा। तो जोबोद मोजां खौरां, मोजां आपडेट्स। तो नेनानै थादो, मोनोना मोना ना, समा खिन्थागोन आरो। दा बिदिब्ला जोङो बांद्राय टेनसन लानो गोनां गैला। मामाया मोजाङैनो फोसावनानै होलांखाबाय आरो फारसेथिं इलेक्सनाबो एसे खाथि जाबोगासिनो। बांसिन इलेक्सननि खाथियावसो लांखायो आरोना। तो भटखौ नांगौना बयनोबो। जियानो हक नैबे समावहाय गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेनो PM किसाननि जितु 20 नम्बर इनस्टलमेन्ट। स' बियो दासिमबो माने एकाउन्टआव क्रेडिट जायाखै। अलरेडि FTO प्रसिडा ES जानानै दं आरो एकाउन्टआवहाय बेबायदि ट्रेन्सफार जायाखै फैसायाहाय। स' जागोन, माबाफोर प्रब्लेमफोर थानो हागौ एसे, बेनि थाखायनो एकाउन्टआवहाय फैयाखैबो जानो हागौ आरो खायफानाव फैदोंबो जानो हागौ ना। दा एथबां रोजा मानसिफोर दं, लाख ना, बेसेबां खेबसेयावनो हाबजोबा। तो हाबबोबाय थागोन आरोना बेबायदिनो। आङो एसे स्क्रिनावहाय होनानै होदों। बेवहाय माने खुनु बेंक डिटेल्सफोरा गासिबो ओंखारबोजोबोब्लानो बे फैसाया अलरेडि हाबबाय आरो मोनथिबाय। नाथाय दा FTO प्रसिडा ES जानानै थानायखौल' नुदों, ओमफ्राय बाखियाव देश बेबायदि माने लांदां जानानै दंजोबो आरोना। तो हाबगोन, जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय। जोङो जेबो टेनसन लानो गोनां गैया आरोना, एकाउन्टआवहाय क्रेडिट जाखागोन। तो रायजोफोर जोङो आरो गोनो गोथो जानानै लाब गैला, साननैसो नेयोब्लानो जाबाय, फैसाया हाबखागोन आरोना। बिदिब्ला आं एसे रेडि जालायबाय, ओंखारलांनोसै आरोना। तो बिदिनोसै, नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन। गोजोन्थों, बाय। 30 जुনৰ আগতে কোনোবা যদি পাবলগীয়া মহিলাৰ নাম এই আঁচনিৰ পৰা বাদ পৰিছে বিধায়কসকলৰ জৰিয়তে এই নামো আগবঢ়াই দিবলৈ অনুৰোধ কৰিম। কাৰণ আগষ্ট মাহৰ পৰা জানুৱাৰী মাহলৈ আমি নিৰন্তৰ 125টা সমষ্টিত এই আঁচনি ধন বিতৰণ কৰিম। 30 জুনৰ পিছত
তাক আৰু আমি ঠিক কৰাৰ বাবে সুবিধা নাথাকিব মুখ্যমন্ত্ৰীৰ মহিলা উদ্যমিতাৰ আমি ইতিমধ্যে তালিকা প্ৰকাশ